बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल नायनानै मा जाखोबा आब'आ होनना सानखाबाय नङा होमबा? माने आङो जोंथ' दार्जिलिंआव थांदोंमोन, नोंथांमोना मिथिखायो, जोङो लोगोफोर ओमफ्राय आब' संगिता बिदिनो जमा थांदोंमोन नालाय दार्जिलिं बेरायनो। ओमफ्राय दार्जिलिंनिफ्राय फैनानै आंहा ओरैबायदि माने जेबो फैनायनि भिडिअबो लानो हायासै। ओमफ्राय न'आव फैना ओरैबायदि माने लोमजानाय बिदिनो खिनाय ओरैबायदि दुरबल जाफैबाय आं माने हरसे खिदों आं फैखालिनि दार्जिलिंनिफ्राय फैखालि नङा दार्जिलिंनिफ्राय फैनानै न'आव साननैल' रेस्ट लानो मोन्दों आं। बिनि उननिफ्रायनो माने फार्स्ट जाखालिथ' आं हरसे सिखारनांदों आरोना खिनो, दसे थाबाय आरो खिनो ओंखारबाय, दसे थाबाय आरो खिनो ओंखारबाय आरोना। ओमफ्राय बिदिनो बेसेबा न'खरनिफोराबो खस्थ' मोनबाय आरो बांसिन होननानै बुङोब्ला हासबेन्डआ खस्थ' मोनबाय आरोना, सिखारफाबाय थाबाय नालाय। ओमफ्रायो बिदिनो आंथ' थाङा होननानै दंमोन आरोना मेडिकेलाव। हासबेन्डआ एकदम जर जबस्थि लांबाय मेडिकेलाव, लांनानै नायबाय, सारजों मोजां रायलायबाय। ओमफ्राय सारा बुंबाय मा माने जानायफोरा मिलायैनि थाखाय आरो बिदिनो इनि सिगांबो आङो माने दार्जिलिंआव थाङैनि सिगांबो आंहा एसे लोमजानाय आरो बिदिनो मा होनो आथिं आखाइ मोदोम सानाय जाखादोंमोन ना। नोंथांमोनाथ' दार्जिलिंआव थाङैनि सानसे सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन आरोना। ओमफ्राय बिदिनो मा जाखो लांबाय आरोना आंखौ मेडिकेलावहा हासबेन्डआ दार्जिलिंनिफ्राय फैनानै साननै थानानै आरोना। बिनि सिगांनो लेंखाबाय दंमोन, खिन्थु आं थाङा नावखा खालामबाय थाबायना लांनो हायाखै। बिनि उनावहा बारा जाबायना जर जबस्थि लाना थांबाय आरोना हासबेन्डआ मेडिकेलावहा लांनानै। ओमफ्राय बिदिनो सारा नायबाय, नायनानै ल' प्रेसारबो होनदों आरोना, ल' प्रेसार। ओमफ्राय बिदिनो सेलेन होनांगौ जाबाय आरोना आंखौ, दुरबलबोमोन नालाय मानसिया बिरादनो। ओमफ्राय बिदिनो सेलेन लानांबाय। ओमफ्राय आरो दा बिजि न'खान लिरनानै हरदों, बेखौबो माने फोजोबनांगौनो आरोना, नङाबा माने उनावहा जाफिनबाथाय बिदिनो प्रब्लेम जागोन होननानै सारा होनबाय आरोना। ओंखायनो दा फोजोबनोसै, मैयानिफ्राय लादों गंसे सानफ्रामबो लानांगौ आरोना। न'खान हरदों, मैयासो गंसे थांदों, ओमफ्राय नै दायोबो लाजानांगौ आरोना बेलासियाव। ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों जिहेतु भिडिअ एसे लाना दोननाय दंमोन नालाय, आंखौ आब' संगिता मोनाबो नायनो फैदोंमोन। ओमफ्राय आब' संगिता, अनिता बर' ब्लग बिसोरो नायनो फैदोंमोन आरोना आंखौ मेडिकेलाव। ओमफ्राय इसोरबो भिडिअ एसे लाना होनाय दङ आरोना आंनि मबाइलावहा। ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय। हासबेन्डआ एसे लानाय, ओमफ्राय आब' संगिता मोना एसे लाना होलांनाय ब्लग दं आरोना आंनाव, बे दङ आरोना। ओमफ्राय माने आं मालाबाबो सेलेन लाजाफेराखैमोन आरोना, लाइफआव बेनो फार्स्ट टाइम आंनि सेलेन लानाय आरोना। बेबायदि अबस्था जादों आं माने कुनु जिबनावबो आं माने कुनु दिन सानसेबो आङो बिजि लानाय बा सेलेन लानाय बिदि गोसोआव गैया। मुलिफोरखौलाय जायो आरोना, माबा मोनसे जाबाथाय जेनेबा बिदिनो लोमजानायफोर, गगा मोननायफोर बा एसे बिदिनो लोमजाबायबाथाय जानाय जायो मुलि, खिन्थु आं मालाबाबो सेलेन लाफेरनाय बा बिजि लाफेरनायनि रेकर्ड गैया आरोना। बेनो फार्स्ट टाइम आरोना। गाबगुलायदों आं मिथिगौ ना लोगोफोर। ओमफ्राय दा मोजां मोनबाय, दिनै बांसिन मोजां मोनदों। बिनिखायनो आं नै दायो इन्ट्र' भिडिअखौ बानायबाय। इन्ट्र'आवनो बेसेबा गोलाव जालांबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। मोजां मोनाखै एसेबो? मोजां मोनाखै? मोजां मोनाखै? सायाखै? खर' गिदिंदों? गिदिङाखै? उदैया सागाबाय? हामसिगोन दे। एसे मोजां मोनाखै होनबाय? मोनदों? मादो? दा खुना होला इखो। लाइफआव बेनो आरोना फार्स्ट टाइम सेलेन होदों लाइफआव आं लादों। मालाबाबो लाजायामोन आं दाबो आङो बे खिनाया माने बे माबादों होननायखाय माने लाबाय आरो आं उनाव जाहाथे प्रब्लेम जाया गिबांसिन दाबो लाबाय आङो। स्टार्टिंनिखौ दानिनिखौ लानायबा नोंथांमोनाथ' आंखौ
गिदोंमोनबो रागाबो जोंदोंमोन बांद्राय बिराद गियो आं हासबेन्डआबो हमथानांदों आरो बे सिस्टारा बेयाव थानाया बेबो हमथानांदों आरोना आंखौ बिजि फिसा होनायल'नो बिराद माने लाफेरा नालाय बिराद गियो आङो साजानो सयजखौनो खालामनो हाया आङो मा जागोनथाय उनावहा आरो दंबावोसो खस्थ' लानो गोनां दङ बेनिफ्राय बांसिनसो खस्थ' मोननो मोनगोन आङो दङ सम फैबावगोन सयज खालामनो हानांगौ दानो सयज खालामनो हाया मा जागोनथाय मिथिला आङो बोरैबा ओंखारबायना आंखौ हामलांनांगोन बारा हामाखै हामनायालाय दुरबल जादों सिङाव थाबायनोसो ससेखौनो थाबायनो हाया आंनो ओरैबायदि मेंजोबो आंखौ मबाइला सोरनिबा केमेरामेना सोरबा लोमजादो बेसेरिया ब्लग लानो हायाखै आं लाना होबाय आरो बयबो प्रे खालामना हो थाब थाब हामनायनि सेलेन लाना फैबाय आं मोनसे मोनजाया नै नोंनि माथोखौनो खोनादों नामा लासै आं मोनसे गोसा रायलायनो टेव टेव रायलायोमोन बेटारि डाउन जाना दं दा इनसे गोसा रायलायनांगौ बरबाना माबाया मबाइला इनि दे ओमफ्राय केमेरामेना आं जादों बेयाव बांसिन मोजांबोथ' दे होनियाव बेयाव बांसिन मोजांबो लानोनो हायाखै भिडिअ ओंखायनोथ' आं लाना होबाय बेसेराफोरा नायनो फैनानै आंखौ भिडिअ लाना होबाय आंनि थाखाय हारसिंनो जाखालांबाय थै ओंखाराखैबा थै ओंखाराखैबा आङो दार्जिलिंआव एख' बुस्थु माबायाखै आफसुस जाबाय मम'आदि ओरैबायदि गोथाव माबानि मम मोनजायासै मा होनो मिथियालै स्कसनि ओरैबायदि गोथाव ना मम'आ फिथा होबा नों फिथाखौबो जाजोबनो हागोन नंगौना ओरैबायदि मम'नि आं दहाय ओइ माबा लोंनायखौ हाथायसो खायबाय थाबाय मा होनो नोंथांमोना मिनिनो नाङा आरोना मा सेलेनखौनो गिलाबायना गाबलाबायो होननानै माने लाजाफेराखै नालाय मालाबाबो ओमफ्राय एसे माबायदि मोनगोन बा सागोन खोमा जाबाय थायो आं मिथिगोन ना लोगोफोर दाबो आंखौ बिजि सुनो फैब्ला हासबेन्डआसो हमथानांगौ जायो एकदमबारे आखाइयाव हमथाना लाबाय थानांगौ आखाइ फारसेयाव ओमफ्राय मा होनो दाथ' मोजां मोनबाय नै नोंथांमोना गिनो नाङा एसे देहाया मोजां जाबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ आङो एडिटिं खालामनो हागोन ना हाला मिथिया आंनि हासबेन्डआसो खालामगोन बायदि मोनबाय आङो आंनि हासबेन्डआसो खालामगोन आं हाथ'नाय नङा बायदि मोनदों हाथ'नाय नङा माने हासबेन्डआ मबाइलखौनो नायनो होथ'वाखै आंखौ बेनिखायनो आरोना ओमफ्राय आरो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आब' संगिता आरो अनिता आब'निसिम आरोना आंखौ माने इसोरो एकदम एसे गोजाननिफ्राय होसो होसो नायनो फैदों आरोना बर्मानिफ्राय स्कुटिजों स' थेंक इउ स' माच नोंसोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आंखौ नायनो फैनायनि थाखाय खबर लाफैनायनि थाखाय आरोना स' बेखिनियानो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय जिखिनि दंमोन नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना स' बेनो फोजोबनाय जाबाय बेखिनियावनो आङो दार्जिलिंनिफ्राय फैनायनि ब्लगखौबो माने फैनाय समाव ब्लगबो लानो मोनासै आरोना देहायाबो दुरबल ओमफ्राय मेंनायजों जेबो भिडिअ बानायनो माबा जायासै आरो माने गोसो जायासै आरोना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय आरो मोनसे खोथा जायफोरा लास्टसिम नायदों बिथांमोना
सोंहरनो हागोन आरोना सोरबा सोरबा बिरादनो दार्जिलिं थांनो गोसो जादोंनो गोबाङानो आंखौ कमेन्ट खालामना बुंहरदों जोंबो थांगौमोन बेसेबां बाजेट नांगौ बेसेबां माने बेसेबां खरस थाङो बिदिनो सोरबा सोरबा मिथिनो लुगैदों आरोना ओमफ्राय जायफोर मिथिनो लुगैदों आंखौ बे भिडिअनि सिङाव कमेन्ट खालामहरफिनबानो जाबाय आङो लाबोनो नाजागोन भिडिअखौ जोंहा हटेलाव थानायाव बेसेबां खरस थांनाय मोनहैजासिम बेसेबां बिदि बेसे मा जानाय बेरायनायाव बेसेबां थांनाय बेसेबां खरसा थांनाय टटेल आं गासिखौबो नोंथांमोननो खोन्थागोन आरोना नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा जोंनि दार्जिलिंआव थांनायाव जोंहा माने आंहा बेसेबां खरस थांनाय मिथिनो लुगैदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो